BPF नि बिजाथि देरहागोन 40टा समस्थियावबो BPF नि बिजाथिया जेनजोबगोन जे गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामोबा मालाबाबो देरहानाय नङा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि मावथि नैबे बिसायख'थियाव जोंखौ गाज्रि सोंखारिनानै दा बेफोरनो जाबाय जोबनायनि मोनसे मानि मा होनो बिदिखौ एग्जाम्पल होनांगोन लोगोफोर आरो रायजोफोर दिनै बिथांमोना बाइ इलेक्सनाव देरहाबाय नङा होमबा निर्मल कुमार ब्रह्मआ दा साबायखर बिथाङा रायजोनि थाखाय मोजां मावथों आरो बिक्रम दैमारी सार कास्टम बसुमतारी सारमोनहाबो बुंबाय साबायखर बावखाबाय नङा होमब्ला दा लोगोसे आंबो साबायखर बावदों दा दिनै बिथांमोनहा बाइ इलेक्सनाव देरहानाय लोगो लोगो बिथांमोनहा बिराद गिदिर मोनसे मा जाहैबाय मानि दावहायाव देरहानाय बायदि मोनबाय लोगोफोर मानि गैला बिनिफ्राय आरो जेबो दावहा गैला बिथांमोननि बायदिबा मानि जोबजोब्बाय आरो दा बेबायदि बिथांमोननि गोसोआव साननाय फैदों आरो नङा होमबा लोगोफोर दा बिथांमोना खिन्थु बे समा बिथांमोननि थाखाय मानि जोबथा रंजानाय जोबथा बाज्ल'नाय जों बेखौ सिन्था खालामनांगोन फैगोन समफ्रा बिथांमोननि थाखाय मानि ओरैबायदि गाज्रि सम बै गाज्रि समखौ बिथांमोना फिन खनसेबाव आरो माब्लाबाबो नागिरनानै मोननाय नङा रायजोफोर दिनै बिथांमोना बुंदों BPF दोलोआलायनो बिराद नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ कनफिउस बानायो नङा होमब्ला नाथाय दिनैनि दिनाव सोर रायजो राजाखौ कनफिउस बानायो बेखौ रायजो राजाफ्रासो मिथिगोन नङा होमबा लोगोफोर दा बिथाङा बुंबावदों फैगोन BTC इलेक्सनाव 40टा बियाबावबो BPF दोलोआ मानि मोनसेयावबो देरहानो हानाय नङा मानि BPF दोलोनाव गाज्रि सिन्था धारना गोनांखाय होनदों आरो बिथाङा नङा होमब्ला दा मोजांनि बाथ्रा दा जिखुनु समासो फोरमायगोन रायजो राजाफोर नङा होमब्ला बबे समा सोरनि थाखाय मोजां सोरनि थाखाय गाज्रि बेखौ रायजो राजाफ्रासो फिननाय होगोन नङा होमब्ला जिखुनु फैग्रोथोंसै दा बुंनो थाङोबा लोगोफोर नङा होमब्ला दिनैनि दिनाव बिथांमोनहा सोरनि सायाव थानानै बिथांमोना अक्सिजेनखौ जाबाय थादों बेखौ सिन्था खालामनांगोन जुदि फैगोन समफ्राव बिथांमोननो जेनाखि अक्सिजेन होग्रा बै अक्सिजेन होग्रा बिफांखौ जुदि दानफायनानै होनांगौब्ला बिथांमोनाखि अक्सिजेन मोनजानानै थांनानै थाबावगोन रायजोफोर थाया बै फांसे बिफाङाव मानलानाय जेनाखि बेन्दों रुदुमला बेन्दों नङा होमबा बिथाङा मालायनि बिफां सायाव थानानै आदार बानायनानै थांनानै थायो नङा होमबा लोगोफोर दा बै बिफांखौ जुदि फयोब्ला बै बिफांनि जेनाखि बेन्दों माने बिफांनि सायाव थानानै थांनानै थायो बेखि थांनानै थागोन लोगोफोर नङा होमबा आसल खोथाया बेसो दिनै बिफां दानफायनाय लोगो लोगो बै बेन्दोंआबो दिनै अट'मेटिकेलि लासैनो रानगोन आरो थैलांगोन आरो दा फैगोन समफ्रा माने बिथांमोननि थाखाय नैबे अबस्थाया फैगासिनो दं लोगोफोर बिथांमोननि थाखायबा दावहाया जोब्बाय नङा होमब्ला प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि बुंनाय माने दुगानाय रावफोरखौ नायोब्ला नङा होमबा लोगोफोर दा दिनै बिथांमोना दावहा नांनांगौ जेबो खोथा गैला आरो नाथाय BPF दोलोनि थाखाय बैफोरबायदि जेनाखि जानो गोनां दावहा बेफोर दावहाया दिनैसो जुरिजेननाय मानो होनना बुङोब्ला दिनै BTCनि इलेक्सना जानो बारा गोबाव गैला माने फैगासिनो दं बिनि थाखाय दिनै BPF दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मावथिफ्रा दिनै गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दं बिक्रम दैमारी सारा बुंलांखांबाय ससियेल मिडियानि गेजेराव दिनैनि जेनाखि मावनाय स्पिड बे स्पिडा जाहैबाय 20% स्पिड होनानै माने बै इलेक्सनाव माने खामानि मावदों फैगोन समफ्राव बिनिफ्राय रासिन मावनानै बा 100 बा 200 स्पिड होनानै खामानि मावगोन अब्ला दिनै 20% स्पिड होनायावनो जुदि एसेयावल' जेनदोंब्ला आरो 100-200 स्पिड होनानै जुदि BPF दोलोआ खामानि मावनांगौब्ला मा जागोन रायजोफोर हाद्रि खुगोन नङा होमबा हाद्रि खुजोबगोन खुनु मा होनो खुनु बबेबा ट्रेक्टर
बबेबा माबा माबि फामि बिबार बेफोरबायदिया जोबनायाव मानि सायखंबो नुनाय नङा हाद्रि खुग्लुंनायजोंनो ओरैबायदि अबस्था जागोन समखौ ने प्रमद बन्धु। आरो दिनै नोंथाङा BPF दोलोखौ गोबां बाथ्रा बुंदों नङा होमबा? नङै नङै बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो, कनफिउस खालामो। नाथाय दिनै बै बिथांनि जेनाखि बुंनाय रावफोरखौ दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा मोजाङै रोखोमै होगोन आरो फैगोन समफ्राव नङा होमब्ला? दा दिनै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्राबो दिनै गोथोङै सिन्था खालामनांगोन, खेंख्रा खेंख्रि सिन्था खालामालासिनो नङा होमब्ला? दिनै आं बेखौनो सोंनो सानगोन, दिनै जोङो बड'लेण्डनि थाखायनो जोंनि गोबां माने बर' जोहोलावजो गावनि आगोमा जिउखौ बावनो गोनां जादोंमोन, जिउ होनांगौ जादोंमोन। गोबां बर' आइजोफ्रा जिनाहारि जानो गोनां जादोंमोन। गोबां जोंनि बर' जोहोलावफ्रा दासिमबो जेल खानायाव जोबजानानै दं। नाथाय मानि थाखाय बेफोरबायदि जायामोन बेखौसो सोंबाय आङो। जोङो दिनै डिभाइड आसाम 50-50नि मुं लानानै आन्दलन खालामदोंमोन। नाथाय दिनै डिभाइड आसाम 50-50नि मुङाव दिनै प्रमद बन्धु बिथाङा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव मा होखो? बिथांनि जेनाखि थांखि बे थांखिया नङामोन बबेबा बिटिआर एग्रिमेन्टनि थाखाय। बिथांनि जेनाखि थांखि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि थांखि बेफोरो जाहैबाय जोंना मोनसे सेपारेट बड'लेण्ड दानायनि सिमांमोन नङा होमब्ला? नाथाय दिनै बिथांमोनहा फैयै फैयै फैनानै दावहानिफ्राय जेननानै नङा होमब्ला दिनै मानो नैबे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानो गोनां जाखो? आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ बिथांमोनहा मोनबाय, थिगानो दं नङा होमब्ला? बेफोरो लासैनो आपग्रेड जालांगौमोन। नाथाय बिनि गेजेरावबो दिनैहाय जेनाखि हारिनि रायजो राजा बिदा फंबाय आइ आफाफ्रा दिनै थै होनानै जिउ होनानै मोननाय जेनाखि बिटिआर, बे बिटिआरखौ मानो दिनै गुबुनजों सरजाबनानै बा गुबुनजों मानो राननानै जानो गोनां जाखो? जोङो बिदिब्ला जिउ होनांगौनि मा खोथा दंमोन? मानो जोङो जिनाहारि जानांगौ खोथा दंमोन? मानो जोङो जेलाव थानो गोनांथि दंमोन नङा होमब्ला? दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामनांगोन रायजो राजाफ्रा। ना जोङो सोरनिबा थाखायसो जोङो बड'लेण्डनि नाम लानानै जिउ गारदोंमोन नामा रायजोफोर? आङो गोथोङै माने नोंथांमोनाव सोंबाय आरो दा नोंथांमोना हागौमानि बेफोरनि फिननायखौ होबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों। दा लोगोफोर, दिनैसिम बिथांमोनहा जुरिजेननायनिफ्रायनो लानानै रायजो राजाफोरखौ मा थगायदों आरो मा थगायाखै नङा होमब्ला? बेफोर गासिबो माने रायजो राजाफोरनि गोसोआवसो माने थिर गावनानै थानाय बायदि हाबनानै थाबाय आरो। दा बैफोरखौ साननानै रायजो राजाफ्रा फैगोन माने माखासे समावसो बिथांमोननि फिननायखौ होगोन आरो नङा होमबा रायजोफोर? दा बिथांमोना दिनै बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंबालाय मा जानो नङा होमबा? दा समासो फोरमायगोन। दा लोगोफोर, दिनैनि दिनाव गोबां बाथ्रा सावरायबाय। दा बिथांमोना परिबर्तननि नाम लाबाय। दा बिथांमोना जोबनायाव फाइनालाव जाहैबाय माने खालिबर्तन नङा होमब्ला?